लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखादोंआनो जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ मानि सोमोन्दै बुजिगोन दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै लाइना सिरिज इउट्युब चेनेलनि बेनारावहाय गोबाव समनिफ्रायनो शुटिं सोलिबोनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आं दिनै शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय थाम्फै देलाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों ताजिम नार्जारी मनीषा मुसाहारी आरो के.बी बर' दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा दासिमबो बे थाम्फै देलाय मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोनहा लाइना सिरिज इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर बेबायदिनो मोजां मिउजिक भिडिअफोर नायनो थाखाय नोंथांमोनहा लाइना सिरिज इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों ताजिम नार्जारीयानो रोजाबदों दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअ रिलिक्सखौ होदों के.बी बर' दे लोगोफोर आरो लोगोफोर डाइरेक्शन केरियोग्राफखौ खालामदों मानब ब्रह्माया खालामदों दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे थाम्फै देलाय मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला लाइना सिरिज इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर